खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोना नुनो मोनदों बे ले एन्ड लादाखनि मोनसे भिडिअ फुटेज जोबोद दुंहाव थासारि ले एन्ड लादाखआवहाय जोबोद हिंसायारि जाथाय जागासिनो दङ दाहालागै साब्रै सुबुंनि एबा साब्रै लाइमोननि जिउ खहा जाखांबाय बे ले एन्ड लादाखआवहाय जोबोद दुंहाव थासारि नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन बे जाथाया मानि थाखाय जादों बे जाथायनि सोमोन्दै नोंथांमोननो गासैखौबो खोन्थालांनो नाजागोन फारि फारि नोंथांमोना जोबजासिम नायलां बे दुंहाव थासारिया मानि थाखाय सोमजिखो आरो मानि थाखाय बे दुंहाव थासारिखौ नोंथांमोननो देखायगासिनो दङ बे दुंहाव थासारियाव नोंथांमोना नुनो मोनदों साब्रै सुबुंनि जिउ थांबाय बे दुंहाव थासारियाव आरो बे दौ दौ जोंबाय थानाय न'फोरा जादों बिजेपिनि मावख'खुलिमोन बे नुबाय थानाय नोंथांमोना मावख'खुलि बिजेपिनि मावख'खुलिखौ सावना होनाय जाबाय ले एन्ड लादाखआवहाय बायदिसिना गारि घोड़ा गासिखौबो सावना होजोबनाय जादों नोंथांमोना नुगासिनो दङ बेकग्राउन्डआवहाय नोंथांमोननो आं दिन्थिगासिनो दङ बिनि सोमोन्दै नोंथांमोननो गासिखौबो खोन्थालांगोन खोनासंलां बिदिबा नोंथांमोना जोबजासिम ले एन्ड लादाखआ मोनसे समाव 2019 नि सिगां ले एन्ड लादाखआ जम्मु एन्ड काश्मीरनि मोनसे डिस्ट्रिक्ट एबा मोनफा मोनफा डिस्ट्रिक्टमोन आबो मोनसे डिस्ट्रिक्टमोन लादाख होननायाबो मोनसे डिस्ट्रिक्टमोन नाथाय बिखौ 2019 आवहाय बिजेपि सरकार एबा मदि गभर्नमेन्टआ जम्मु काश्मीरनिफ्राय बोखानानै ले एन्ड लादाखखौ मोनसे इउटि बानायो इउटि माने इउनियन टेरिटरि मोनसे टेरिटरि बानायो जेरै जों दङ जोंनि भारत हादरावहाय 8 इउटि दङ एबा इउनियन टेरिटरि मोन 8 दङ जोंनि भारत हादरनि सिङावहाय बेबो मोनसे इउटि मोन एबा ले एन्ड लादाखआबो मोनसे इउटि एबा इउनियन टेरिटरि बे इउनियन टेरिटरिखौ डाइरेक्ट बिजेपि सरकार एबा भारत सरकारा डाइरेक्ट दिल्लीनिफ्राय सालायहरो एबा बेहाय दंहा रावबो चिफ मिनिस्टार थानाय जाया ओमफ्राय आरो बेहाय रावखौबो सायख'नानै माने भटिं होनानै माने बेयाव सीएम बानायनो हानाय गोहो गैया एबा पीएम बानायनो हानाय गोहो जायाखै मोनाखै आरो बेनि थाखायनो खुद्रिसारनाय ले एन्ड लादाखनि सुबुंफोर एबा रायजो राजाफोरा खुद्रिसारनायखौ दिन्थिदों नोंथांमोना नुनो मोनदों बेनि थाखायनो दावराव जादों इउटिनि थाखायनो बे इउटिखौ नाङा होननानै जोंनो उदां रायजो गनायथि होनांगौ होननानै भारत सरकारनिसिम डिमान्ड खालामदों नोंथांमोननो खोन्थागासिनो भारत सरकारनो डिमान्ड खालामदों जोंनो उदां रायजो नांगौ एबा मोनसे स्टेट जेरै अरुणाचल स्टेट जेरै आसाम स्टेट नागालेण्ड स्टेट बेबायदि मोनसे स्टेट नांगौ बिथांमोननोबो भारत हादरनि सिङावनो बिनि थाखायनो दुंहाव थासारि सोमजिदों दंहा नाथाय बे दुंहाव थासारिखौ जोंनि यां जेनेरेसनफोरानो खालामदों मानि थाखाय खालामदों होनबा गनायाखै मानो होनबा पिसफुलि प्रटेस्ट खालामनायखौ खोमायानो सुवा सरकारा खोमा सुयैनि थाखायनो बेफोरबायदि दुंहाव थासारिखौ नुनो मोनदों जोबोद लाजिथावना सरकारा खोनासङाखै 2019 फैनानै माने बिथांमोननो खोथादोंमोन नोंथांमोननो लासै गोजोन सान्थि फैबा नोंथांमोननो मोनसे रायजो दानानै होगोन एबा आबुं उदां रायजो दानानै होगोन होननानै गनायथि होबोदोंमोन सरकारा नाथाय दिनैसिम गनायाखै बिथांमोना बानायनो हायाखै मोनसे उदां रायजो जेरै बर'फोरा बिदोंमोन बड'लेण्ड बेबायदि मोनसे बड'लेण्ड रायजो बिथांमोनाबो बिदो जोंनो ले एन्ड लादाखखौ मोनसे आलादा रायजो बानायना होदो होननानै जम्मु काश्मीरनिफ्राय बोखानानै जोंनो मोनसे आलादा रायजो दाना होदो होननानै बिथांमोननि डिमान्ड जेरै बर'फोराबो आसामखौ बोखावनानै 50-50 जोंनो बड'लेण्ड रायजो दाना होनानै बेबायदि मोनसे बिथांमोनाबो डिमान्ड खालामदों सरकारनिसिम बिथांमोना गोरलैयैनो मोननो हागोन नाथाय जोंनियासो मोननो हाला नाथाय लोगोफोर नोंथांमोननो खोन्थानो आं नाजादों बे सासे जोंना मस्ट लिडिं पार्सन होनना बुङोब्ला प्रटेस्ट खालामनायनि बिथाङा 5 इयार्सनिफ्राय बिथाङा प्रटेस्ट खालामगासिनो दङ हारसिंनो बिथांनि नामानो सनाम वांचुक सार बिथांखौ सेल्युट खालामो आं सनाम वांचुक सारा एसेबां बोसोरनिफ्रायनो नांबोगासिनो दङ मोनसे आलादा रायजो मोनसे स्टेट बानायनो थाखाय बे गावनि स्टेटनि थाखायल' नाजाबोआखै जुजिबोआखै बियो जोंनि बड'लेण्ड रायजो डिमान्ड खालामनायावबो मदद होबोदोंमोन जेरै प्रमद सारमोना आन्दलन खालामदोंमोन बे समाव बिथाङा फैनानै जोंनि बर'फोरनि बड'लेण्ड रायजो डिमान्ड खालामनाय प्रटेस्टआवबो बिथाङा बाहागो लाबोदोंमोन बै समनिफ्रायनो बिथांमोना जोंनि बड'लेण्ड रायजो जानायखौबो बिथांमोना सापर्ट खालामो दिनै बिथांमोनाबो बिदों गावसोरनि ले एन्ड लादाख रायजोखौ आलादा रायजो गनायथि होथो होननानै सरकारनिसिम बिथांमोना डिमान्ड खालामदों बे डिमान्डनि थाखाय दिनै जेएनजि प्रटेस्ट ओंखारबोबाय जोंनि यां जेनेरेसन सुबुंफोरा ओंखारबोनानै बेबायदि जाथायखौ नुनो मोनदों दिनै सनाम वांचुक सारा दिनै बिथांमोनखौ गुरै खावलायहरदों जाय बिथांमोना हिंसायारि प्रटेस्ट खालामदों हिंसायारि जाथाय खालामदों दुंहाव थासारि खालामदों बिथांमोनखौ बिथाङा गुरै खावलायहरदों नोंथांमोननो आं बे प्रटेस्टखौ होनो हागोन व्यक्तिगत मेरे लिए सबसे बड़े दुख का दिन है क्योंकि जिस रास्ते पे हम 5 साल से चलते आए
शांति का रास्ता था, जिसमें हम खुद पे दर्द और दुख लेते थे। 5 बार अनशन किया, ले से दिल्ली तक चल के गए, मगर आज हमारे शांति के पैगाम को असफल होते देख रहे हैं। मालाबाबो लुगैया जोंनि सनाम वांसु सारा सासे मेलेमजिबि सुबुं, सासे बिथाङा प्रफेसार जानानै ओमफ्राय बिथाङा आबहावायारि सासे एक्टिभिस्ट, आबहावानि बिथाङा जोबोद अनफावरि, मिथिंगायारि अनफावरि, बिथाङा मिथिंगाखौ जोबोद अनो, बिथाङा बिफां लाइफां गायनानै मोजां मोनो, बिथाङा जोंनि आबहावाखौ मोजां आबहावाखौ गोग्गो आबहावा लाखिनो थाखाय बिथाङा जोबोद सरकारनिफ्रायबो डिमान्ड खालामो। नाथाय दिनैसिम बे बिथांमोननि पिसफुलि प्रटेस्टखौ दिनैसिम रावबो खोनासङाखैमोन। दिनै नोंथांमोना मिथिनो मोन्दों बिथांनि बागै गोबां निउसफोराव नुनो मोन्दों बिथाङा गियानि पार्सन आरो जोबोद मोजां पार्सन। बिथाङा एनभायरनमेन्टनि थाखाय नाङो, सरकारजों गावनि हादोरनि थाखाय नाङो, जोंनि हादोरनि थाखाय नाङो। जोंनि नांगौथिखौ जोङो बिनानै लायाबा सोर होगोन जोंनो? खुगा गेवाबा रावबो ओरैनो जासिनानै दौनानै होफायग्रा गैया बे दुनियायाव। बेखायनो खुगाबो खेवनांगौ, नांनायखिनिखौ नांनांगौ, मोननांगौखिनिखौ बिख'ना लानायानो रायजोफोरनि मोननायखौ बिख'ना लानायानो सुबुंनि खामानि। जेसेबांनो गादब जाना थागोन एसेबांनो दुबिलांगोन, जेसेबांनो जोङो खुगा सियालासिनो थागोन, सिरि सिरि थागोन, अब्लासिम जोंनि मोननांगौ मोनथायखौ जों मालाबाबो मोननो हानाय नङा। बेखायनो बुङो नोंथांमोनखौ बयखौबो भिडिअखौ शेयार खालाम, लाइक खालाम आरो सनाम वांसुनि थाखाय जय हिन्द सेल्युट लिरना हर। बिथाङा जोंनि बड'लेण्ड रायजो डिमान्ड खालामनायाव बिथाङा बाहागो लाफैदोंमोन। दिनै सोंना नायनो हागोन बिथांनिसिम बड'लेण्ड रायजो डिमान्ड खालामनायाव बिथाङाबो दङमोन, फैयोमोन प्रटेस्टआव बाहागो लानो। नाथाय जोंनि गियानि गुनि बिथांमोना दिनैसिम बिथांनि थाखाय जेबो फंसेबो खोथा बुंहराखै, टुइट खालामाखै, लिरहराखै। बेनो जोबोद लाजिनांथाव बाथ्रा। दिनै लंकायाव थांबाय, राबन जाबाय, नोंथांमोना नुनो मोन्दों। दिनै बिथाङा दा दिनैसिम गावनि स्टेटनि थाखाय नांगासिनो दङ, दिनैसिम गावा उदां रायजो मोनफुंनो थाखाय नांगासिनो दङ बे सासे मानसिया। दिनै बुंनो थाङोबा बियो मस्ट लिडिं पार्सन, बे सासे जोबोद मोजां लिड खालामगासिनो दङ पिसफुलि प्रटेस्टखौ। थ' नोंथांमोननो आं बेखौनो फोरमायो। दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम। खुलुमबाय लोगोफोर, बाय बाय, गोजोन्थों।